संसार जागोन फै आंजों गोरोबफैदो गोरोबफै रकेटखौ रेडि खालामहरदो आंनि सिस्टेमाव फाइल मोनसे करापसन जादों रिबुट खालामफिननांगौ जादों रथ रिबुट इनिशिएटेड Communication overload. Oh no shit Communication overload. Communication overload. All communication systems shut down. All communication systems shut down. All communication systems shut down. सानसे पापाया आन्डारग्राउन्ड फेसिलिटि बानायदों होनना आंनो खिन्थादोंमोन मा आन्डारग्राउन्ड फेसिलिटि सानसे माब्लाबा निउक्लियार बम्ब बेफ्रुब्ला हाबसोनानै थानो थाखाय निउक्लियार बम्ब प्रुफ आन्डारग्राउन्ड फेसिलिटि बुजिबाय आं